इउपिपिएलआ गैया लाब गैया सन्दननि खोथाखौथ' रायज्लायनो बाखाबाय मोनसे सुबिदा होदोंमोन बे जाम्बाखौ आगोलाव बियो बिपिएफआव थानाय समाव बे इउपिपिएल आरो एबसुनि सायाव मा अयथासार खालामबा बे एबसु आरो इउपिपिएलआ बेखौ बावो ओरैनो लानाय बेहाय सेवलांगोन बियो खामानि गैया बे सन्दन जाम्बा बुंनाय खोथाखौ बिसास खालामो जाम्बा बिनि खोथाखौ लानानै बिसास खालामनानै खामानि मावबाथाय सेस जागोन जाथियानो सेस जागोन बिनि खोथा दा रायलायाखै जाम्बासो लाब गैया थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि खामानि मावनायखौ रायजो राजाफोरानो मेगनजों नुखाजोबनाय अब्लाबो इउपिपिएलनिफोरा जेबो मावाखै होननानै दाबि खालामबोबाय थायो बेनि सायाव मा फोरमायगोन सारा जोंलाय बिपिएफ हान्जाया सरखार खालामखांनानै बबे जायगायाव बबे जिल्लायाव बबे स्टेटआव मा गेस्ट हाउस खालामदों मा इन्सटिटिउसन लाबोदों बेफोर हिसाबखौ आं बुंलायनाङा रायजोआनो नुगासिनो दङ जोंनि बिपिएफ हान्जानि सरखारनि समाव मा जादों जायाखै गासिबो जाथि जनगोष्ठियानो नुगासिनो बेखौ आं बुंनानै फोजोबनो हाया गोबाव सान थानायनि उनाव ओमफ्राय नोंथाङा बे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फिल्डआव ओंखारबोदों रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों गोबाव नङालै बे देवलाव एसे गेप जादों देवल लायनो कालि फुजायाव एसे गेप जादों बेल' नमिनेसननि उनाव पार्टि डिक्लेरेसननि उनाव नमिनेसननि उनाव साननै सानथाम गेप जादों बेखिनिल' बेवहायनो दिनै सोरबाया बुंनो नाजादों जे बिपिएफआ नामावसो केन्डिडेट होदों रावबो लिडारा ओंखाराखै बेफोर खोथाखौ बुंलाबायदों आरो बे सन्दननि खोथाखौथ' बादो बेफोर आंनि खाथियाव दालाबो बेखौ मोनसे स्कप होदोंमोन आं नोङो दलाव फैफिन नोङो फैफिनोबा बाइ इलेक्सनाव आङो नोंनो टिकेट होनो हागौ बेनि थाखाय आं मानसि फाथायदोंमोन बे हाबो गैया नाबो गैया माबा माबिसो बक्स लागासिनो दं बेखौ इउपिपिएलआ जायगा होलै बे बिदिनो थानांगोन इउपिपिएलआ बेखौ जायगा होनो आगोलाव बियो बिपिएफआव थानाय समाव बे इउपिपिएल आरो एबसुनि सायाव मा अयथासार खालामबा बे एबसु आरो इउपिपिएलआ बेखौ बावो जाम्बा दिनै ओरैनो लानाय बेहाय सेवलांगोन बियो बेवहाय सेवलांगोन नायबाय था सार बिपिएफनि सासे गागि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिखौ इउपिपिएलआव थांगोननि बाथ्राखौ बुंबाय थादों मा फोरमायगोन खाम्फा थानाय थायैखौ मानो अरजाबायदों खाम्फाया दल गारदों मा खाम्फाया निजा बेक्तिगत खारनाव गावनि गथ' गथायफोरनि खारनाव दिल्लीयाव थांदों आरो आंथ' दङना आंथ' दङ सोरखौ नांबावगौ आंथ' दङ खाम्फायाथ' दिनै आरो मैयाबो दिल्लीयाव थांफिनबावनांदों बियो गावनि फिसाला फिसाजोनि माखासे खामानिनि थाखाय बेफोरखौ माबा माबि बुंबाय थाबा जागोन नामा इउपिपिएलआ गैया लाब गैया सन्दननि खोथाखौथ' रायज्लायनो बाखाबाय मोनसे सुबिदा होदोंमोन बे जाम्बाखौ खामानि गैया बे